नै लोगोफोर थालिरा मोनलायलायनाय नै मा थालिरमोन मालभग मेलेम बारा जायोनो बेखौ थालिरखौ जायोबा आरो मोनलायलायनाय दं नै ओइ आदा बे थालिरखौ जायोबा मा जायो होनदों मेलेम बारा जायोनो मेलेम बारा जायो लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुबुन गोदान मोनसे भिडिअहाय नोंथांमोनखौ गोजोननाय बावहरनाय थाबाय दिनै आं मोनसे भिडिअ बानायनो आखायाव लादों स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना जायफोरानोखि आंनि चेनेलावहाय गोदान जागोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव स' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो माने जोंनि बर' लाइमोनफोरनि जा माखासे आबाद मावनाय बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो सानदों बेनो जाबाय थालिर आबाद आरोना बे जाबाय थालिर बिफां गोबां माने बिथांमोना एफा एनैबाबो माने राहा लामाखौ मोनदों नैबे थालिरखौ बिथांमोना गायनानै नै थालिर आरो बियो आरो आं नोंथांमोननो फिथाइ बिथांमोना दिनै फानहरदों आरो बे फिथाइखौ खोन्थागासिनो दसे उनावहाय दंफांफोरखौ एसे नायग्रोदो नामा नै मैखुन नै फिथाइया नै फिथाइ माने मैखुन बेरहांबाय बेबो बिराद गिदिर गिदिर जागोन आरो बेबायदिनो गिदिरथार बागाना ना आरो फिथाइ थायनायखौबो नोंथांमोना नायनानै ला फिथाइ आयौ नै फिथाइ थायगासिनो जोंनि गामिनिनो माने जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोबाङानो बिदि रोङा नाथाय बियो जोंनि गामिनि माखासे सेंग्राफोरनि बे लोगो नांनानै गायनाय आरो बै गोदान माने फिथाइ थायबाय थानाय आरोना नै बियो नै बेयो गोदान फिथाइ थायबाय थानाय मिनिमाम बे बागाना दङ 4 बिगा दङ आरोना माने गयबो दङ नै गय बिफां माने गय बिफाङा देरबोला बेयो लांदां आरो माने गय मोनसान्दि नै बे थालिरजों माने एसे एनै इनकाम खालामदों आरो बिसोरो नै लोगोफोर बिथांमोना माने थालिर बिदांखौ माने दानख्लायजोबनानै दा हरनो नागिरदों आरोना बेफारिनो बिदां मोनसेयाव 150हैबाबो हमदो बेसे मोनो बिथांमोना दिनै थालिर गायनानै जोंनि एरियानिनो जोंनि माने बर' लाइमोनानो दिनै बिथांमोना दाबसेल' नङा आरो बागाना दाबनै दाबथाम दङ बिथांमोना गोबां रां थाखा खामायनो हादों बिथांमोननि जिथु मावनाय दांनाय ओरैबायदि खस्थ' खालामो बिथांमोना आं थालिर बिदांखौ एसे खोन्थानि आरोना नै बे थालिर बिदाङावहाय बिथांमोना 150 मोनो आरोना थिखोलायनाया नोगोद गिलिर जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेबायदि आबादावबो गोसो होनांसिगौ दानि जुगावहाय नै जाहा जिरस मानो लासिंसिं दे बुंदोब्रा माब्ला गायनायमोन थालिरखौ एसे थालिरखौ नोंसोर माला गायजेनदोंमोन देलाय बेयाव खिथालाय मा खिथाब्रा मा खिथालाय ओइ जिरस मा खिथाब्रा दे मा खिथाना होदोब्रा लाजिदों बियो जा सासे दंबावो आरो बिसोर पार्टनारशिपआव आरो आं बेखौ सोंसै मा थालिर बागानाव फैदोब्रा थालिर बागानाव जेनेबा थालिर गायनानै बेसेबां इनकाम जानाय मोनदों दासिम थालिर गायनानै दासिम जोङो बिसानो गोबां लाबफोरखौ मोनदों एसे लस दंनाय जाखायाखै आरो जों बेसानो खामायबाय थाबावगोन आरो गायदेरबावनो सेस्था खालामबावगोन बागानाथ' नोंस्रा बे दाबसेल' नङा एसे मोजां बुंबावोब्रा जेनेबा थालिर आबाद गायनानै नोंसोरो जेनेबा एसे एनै माने माबा मोनसे बेनिफिटखौथ' मोनदों नङा होमबा दा जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जे बेखार थानाङा ओरैनो थानाङा माखासे नोंसोरो माने साजेसनखौ होदो आरो जेनेबा थालिर गायनानैबो जे दिनै जिउ खांनो हायो एसेखौ फोरमायना होदो नामा बुंदो एसे दा बिथांमोना गारियाव थिखोसिगोन नै थालिरखौ मालिकआ नै बै सासे आरो नै बे सासे दखान आदा एसे बुंदो दे आदानि दारिया नै गाजा बर' फिल्माव गुन्दा लायोबा देन्जार नुगोन बेखौ थालिर गायनानै मा जायो आदा एसे बुंदो थालिर गायनानै मिथिलालै नङा नों दायो थालिर बिदांखौ दानफैबाय जेनेबा थालिरखौ बहा लांगोन दायो बेफारि लांनो फैबाय जेनेबा बेखौ एसे बुंदो आरो आदा बिसिमारि लांगोन दा मालाय बिसिमारि लांगोन नङा थालिर गायनानै बेसेबां इनकाम जायो मा जायो एसे बुंना होदोब्रा आदा जोंनियालाय साइकेलावसो लाङोना साइकेलाव लांना नोंसोर खस्थ' लाङो खिन्थु गारिजों लांग्राफोरखौ इनकाम दङ ना गैया नङा नोंसोरो जेनेबा थालिरखौ बेफार खालामो थालिरखौथ' बेफार खालामो नोंसोर साइकेलजों लाङो नाथाय थालिर बिफां गायनानै दिनाव 600-700 थायो ना ओमफ्राय थालिर बिफां गायनानै बेसेबां इनकाम जायो
इनकाम जेनेबा जायफोरा मालिक जानानै गायगोन जाय जोंनि बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनफोराथ' दिनैसिम खेथि मावनो रोङा नालाय दा जेनेबा जोंनि बर'नि गेजेरावबो जेन बेबायदि खेथि मावग्रा ओंखारबोबाय नङा होमबा दा जेनेबा थालिर गायोबा बेसेबां बेनिफिट प्रफिट दङ बेखौ एसे बुंदो आरो आदा मिथिथ'ला माने नोंबो दायो जेनेबा थालिरखौ बेफार खालामो थालिरखौ नोङो साइकेलजों लांना फानना फैबाबो नोंहा 700 हाजिरा थायो नङा होमबा जेनेबा जाय गायग्रा बिथांमोना माबायदि एसे लाब जायो बिथांमोननि जायफ्रानोखि मालिक मिथिस'हाला माने मालिकफोरा न'खरफ्रा एसे न'खर खांनोथ' हायो खोमा हायोना नै थालिरखौ जाबगासिनो बिथांमोना नै आदाया बेसे गोबाव जाखो थालिर जाबबाय थानाया बेसे गोबावनिफ्राय जाबबोनो मोनफेरखो देलाय आदा 10-12 बोसोर थालिर बेफाराव ने बा थालिराव इनकाम दङ होननानै आदा थालिरखौथ' नोङो 10-12 बोसोर बेबायदि गारियाव जाबबोबाय थानो मोनबाय माने थालिराव इनकाम दंना गैया नोंहाथ' प्रेक्टिकेल दङ खनसे लास्ट बुंना होलाय आदा गाव गावनि मिलायनायनि सायावसो नङा इनकाम दंना गैया थालिराव ओरैनो गायग्रा हिसाबै गायग्राफोराबो गायग्राफ्रा इनकामब्रा गायग्राफोरा ने बेफारियासो मालाबा लस जायो नै इनकाम दङ थारैनो माने थालिराव नै 22नो नै मालाय सानगासिनो नै बेबो मालिक सासे बे मेलेम गोनां थालिरखौ जानानै बिराद मेलेम जागासिनो मालभग ना मा होनोमोन आदा मालभग बिमा खिबुआ नै बेयो माने मालभग आरो बिमा खिबु थालिरा मालभग नाम बेनिया माने मेलेम बारा जायो बेखौ जायोबा लोगोफोर माने थालिर गायनानैबो गोबां माने इनकाम खालामनो हायो बा रां रुफा एसे एनै खामायनो हायो स' जेनेबा साइकेलजों लांनानैबो बिथांमोना दिनावहाय 600-700 खामायनो हायो होनना बुंदों जाय साइकेलजों लाङो जोंहा आदाया नैबे बिथाङा नै दारिया बिराद डेन्जार बिथांनिया खिन्थु माने जाय गायग्रा मालिक बेहा बांसिननिख्रुइ बांसिन लाब थायो आरो मानोना न'आवनो लांफैयो आरो न'निफ्रायनो फानहरनो हायो जायहा गय बारि दङ गय बारियाव 500 दालसो थालिर गायना हो बोसोराव लाख थाखा इनकाम दङ आं गासैबो बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जेन आं खावलायनो सानो जेनेबा बिथांमोनाबो लाइमोन सेंग्रायानो बिथांमोना दिनैसिम गोबां रां खामायनो हाबाय थालिर बागानावहाय आरो बिथांमोना दाबसेल' नङा दिनै गुबुननि हाखौ भारा लानानैबो माने थालिरखौ गायनानै बोसोरकिया हिसाबै माबा मोनसे न'खरनि मालिकनो होनानै माने खामायनो हायो थालिर गायनो हायो नोंथांमोना गावनि न'आव हा गैयाबाबो गुबुनाव भारा लानानै नोंथांमोना माने गायनो हागोन जोबथारनायाव लोगोफोर माने आं दिनैनि भिडिअखौ एसेबां गोलाव खालामनो सानाखै फंनैसो सोंबावनो नामा जिरुसा फंनैसो बुंदोंब्रा नै सोरनोबाफोर थालिर बिथाइ नांगौबा बेफारिफोर दंब्ला आंनाव कमेन्ट खालामनो हागोन आरो लोगोसे जोंहा नै आदै दं आदै एसे बुंदो थालिरजों बोरै इनकाम जायो आदै दे गायग्राफोरासो इनकाम जायो जानाय बांसिन जोंहालाय बेफारसो ने ओमफ्राय आदैया बहा लाङो जोङो लाङो खारबिटिया बिंसिमारि दलगाव मोनथाम मोनब्रै जायगायाव जेनेबा गायग्राहाबो लाब थायो आरो बिनि उनाव बेफारिया नै गारि लालायनानै लांफैदों बिथांमोनाबो जा एसे एनैबाबो न'खर खुंनो माने एसे एनै प्रफिटआ थायो बा इनकामा थायो नङा होमबा आदैया आरो मा बुंबावनो सानदों एसे मोखां नायना बुंब्रा आदै थिं दे आदैया बुंलानो जेखियानो जा माने थालिराव इनकाम दङ माने बेसेखिनिखौनो आङो दिनै भिडिअ'आव नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय आरो लोगोसे नोंथांमोनाबो जेन एसे गोसोखौ सोलायनानै जायफोरानोखि बेखार दङ सेंग्रा सिख्लाफोर आंखौ रागा जोंना दै माने ज' जानानै बा सानै साथाम लोगो नांनानै बेबायदि थालिर बागान बा माबा मोनसे खालामनाया माने गाव गावनि माबा मोनसे इनकाम फैगोन आरो नोंथांमोना खालामनो हागोन नोंथांमोना आं दिन्थिबाय बिथांमोना माने एसे एनैबाबो इनकाम जागासिनो जोबथारनायाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासै बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला बा जोंनि आदै मादै नोंथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ फिन जासिहरनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय बाय बाय लोगोफोर